Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ गुवाहाटीयाव जाग्रा आदार राननानै होग्रा हौवासानि गोथै सह बोखाङो। थांनाय हराव गणेशगुरि हेंग्राबारिनि लामायाव सासे दलर थानाय हौवासाखौ जायगानि सुबुंफोरा नुनानै रिक्सायाव दैखांना हस्पिटालाव लाङो, जेराव डक्टरा थैनाय फोसावो। जिउ गोमानाय हौवासाखौ दिसपुरनि दीपांकर बरा होनना सिनायथिनाय जादों। दीपांकर बराया स्विगिनि इउनिफर्म गाननायमोन। बिथाङा जाग्रा आदार रानग्रा एजेन्ट महरै खामानि मावोमोन। बिथाङा माबोरै जिउ गोमादों बेखौ रोखा मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो पुलिसआ बिनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय। आसामनि गंब्रै जिल्ला फारियै धेमाजि, बङाइगाव, मरिगाव आरो गलाघाटआव गोदान मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल लुनो थाखाय मैया आसाम केबिनेटआव गनायथि मोनबाय। बेफोर देहा फाहामसालिखौ NIDA नि सिङाव लुनाय जागोन। बे प्रजेक्टनि खरसाया गासै 2000 कोटी जागोन। दिनै बर' थुनलाइ आफादनि 67थि बोसोरारि जथुम्मानि जोबथा सानाव भारतनि हादरगिरि रामनाथ क'विन्द बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बेसेन गोसा बिबुंथियाव बारग' MP सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथांखौ बाख्नायदों। हादरगिरि रामनाथ क'विन्द बिथाङा गावनि बिबुंथियाव सानसुमा खुंगुर बिथांनि मुंखौ रायखांनानै बुङोदि SK बैसोमुथियारिया आंनि मोजां लोगोमोन। जों जेब्ला बिथांखौ खुलुमबाय बुङोमोन, अब्ला सानसुमा खुंगुर बिथाङा खुलुमबायनि फिननायखौ जेब्लाबो जै बड'लेण्ड होननासो होयोमोन होनना। गोबां नेशनेल इन्टारनेशनेलाव बान्था मोननो हानाय सायख'जानाय साबसिन हामसिन बर' सावथुन सिजौनि थाखाय सिजौ सावथुननि फावखुंगुर अम प्रकाश खिरखातारि बिथांनो मैया नैथि सानाव बर' थुनलाइ आफादा मान बावदों। बे मानखौ मोननानै फावखुंगुर बिथाङा गोजोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि बे सावथुनखौ फैगौ आगस्ट दानाव सिनेमा हलाव रिलिज खालामनायनि उनावसो रायजो राजाफोरनो गामि गामि देखायनाय जागोन होनना फावखुंगुर अम प्रकाश खिरखातारि बिथाङा फोरमायदों। आसामनि बर' बिजोंनि फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर' थुनलाइ आफादनि 67थि बोसोरारि जथुम्मानि दिनै जोबथा सानाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लानानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों मोनसे गोजोनथाव रादाब फोसावो। बिथाङा बुङोदि आं जोबोद गोग्गानाय भाबै आसाम सरकारनि जानानै फोसावनो सानोदि दानिफ्राय बर' फरायसाफोरा थाखो 11सिम बर' बिजोंजों फरायनो हासिगोन। आं सानो सायख'जानाय फरायसालियाव जों लासै लासैनो थाखो 11 आरो 12आव बर' रावजों फरायनो हानाय खालामनाय लोगो लोगोनो ग्रेजुवेट आरो पोस्ट ग्रेजुवेटआवबो बर' बिजोंजों फरायनो हानाय खालामनो सानगासिनो होनना। बर' थुनलाइ आफादनि मावख' लुफुंनो थाखाय गंफ्रोमबो जिल्लानि थाखाय 50 लाख राङारि अनसुंथाइ आसाम सरकारनिफ्राय होगोन आरो बर' हारिनि राव थुनलाइ हारिमुखौ जौगाखांहोनो थाखाय उफिरा 5 कोटी रां आसाम सरकारनिफ्राय राङारि अनसुंथाइ होगोन होनना गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथियो। सम सम ससियेल मिडियायाव चर्चायाव थानाय बयजोंबो सावरायजानाय गेमस्रि दैमारिनि मोनसे गेदेर सिमाङा जाफुंबाय। गेमस्रि दैमारिया उन्दैनिफ्रायनो सानसे गावनि आथिङाव गसंनो हानाय जाबा बिमा बिफाखौ फ्लाइट एबा अख्रां दिङायाव थिखोनो। गेमस्रिनि बे सिमाङा दिनै मोगथां महर मोनबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला गेमस्रि दैमारिया गावनि बिमा बिफाखौ फ्लाइटआव थिखोना गुबुन दाबसे जायगायाव फेमिलि भेकेशननि थाखाय लांदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।